चिरांनि जिल्लानि जलग वआव बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि जलग वआव बीपीएफनि जिल्ला मावखुलियाव बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया गासै मोन 12 हारिनि सेलजों सावराय जायो। फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि सायाव गोनां सावरायो बीपीएफआ बीटीसीनि मोन 15 मासियाव बीपीएफआ बादायनो थियारि जादों। बिसायख'थि खालार फोसावगौमानि बिजाथि मुं फारिलाइ फोसावा बीपीएफआ फोरमायबाय हाग्रामा महिलारिया। दायो बीपीएफनि मावथिफोरा बिसायख'थिनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं होनना बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया फोरमायो। फारसेथिं गिबि मन्थ्रिया गौरव गगैनि पाकिस्तान लिंक थानायनि अजद लाबोनाय आयदायाव बिजाथाय फोरमायना बुङो दि गौरव गगैया पाकिस्तानजों लोब्बा दं होननायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया, बेयो हादरसा सरकार आरो मिरु सरकारनि बिबान होनना बुंबाय हाग्रामा महिलारिया। आमार আজি बीटीसी অঞ্চলত जिमान जाति जनगोष्ठी লৈ পেলাই कमिउनिटी सेल कमिटी बीपीएफ दলৰ উইং सेल कमिटी বনোৱা হৈছিল। ইহঁতক লৈ পেলাই মই আলোচনা কৰিছো। টোটেল 12টা सेल আছে, राजबंशी, गारो, राभा বা बेंगली বা माइनरिटी, नाथजुगी, सूत्रधर, शरणिया আৰু गोरखा এনেকুৱা हिंदीभाषी টোটেल 12টা सेल कमिटी আছে। ইহঁতক লৈ পেলাই মই আলোচনা কৰিছো আৰু যেহেতু বহুত দিন হল ইলেকশনৰ পিছত এই সেল কমিটি সমূহৰ লগত আমি বহিব পৰা নাই বা আলোচনা কৰিব পৰা নাই, সেই কাৰণে আজি সুবিধা পাইছে মই সবকে মাতি পেলাই আলোচনা কৰিছে। তো আলোচনা কৰিছে খুব ভাল। সেল সকলে যেটো দায়িত্ব লৈ পেলাই बीटीसी নিৰ্বাচনত কাম কৰি আছে সেইটো পজিটিভ ৰিজাল্ট। সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লিডাৰ সকলে বহুত ভালকৈ কাম কৰিছে, সেই কাৰণে আমি এনেকুৱা চৰকাৰ বনাবলৈ সক্ষম হৈছে।